जोंनि लिडारखौ जोङो थांखिनानै जोङो बुंनो साना नाथाय जायफोर सरकार सालायदों मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि साननिफ्राय लानानै जायफोर जि बेयावहाय जि एमएलए दङ जोंहा मन्थ्रि दङ जोंहा बुंनांगोन जोंहा जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलियाव जोंहा स्पिकार दङ मानगोनां बिथां सार बिस्वजित दैमारि सार बिथांखौ जोङो रिसपेक्ट होयो बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखाय बिथांखौ जोङो सानदोंमोन गागि सासे दैदेनगिरि नाथाय जोङो दाबो जोङो सानो बिथांमोनखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो सानो मानो होननानै बुङोब्ला जों भट होनानै बिथांमोनखौ दैथायहरदों जुदि बिथांमोनानो जुदि फंसे जुदि राव बुङाब्ला जोंनि फोथायनाया सोरनियाव थागोन नंगौना नङा कुइसना जोबोद गोदै कुइसन बेखौ जोङो मोनथिना लानाया मोजां दिनैनि दिनाव आं बुंगोन सोरबा जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो मुर्दाबाद जोङो दिनैनि दिनाव होनदों सोरबा प्रमद बर'खौ जों मुर्दाबाद होननानै बुंदों इउजि ब्रह्मखौ जों मुर्दाबाद होननानै सेहराव बुंदों बिथांमोना मानो लाबा लाबनि थाखाय बिथांमोना जि फाव फान्दायगासिनो दङ बिथांमोना एबसुनि इउपिपिएलनि सोरनिबा होननानै मानो बुंदों जों बेबायदि नङा जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो ओंखारबोदों मानो बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै जोंनि बे बिग्रायनायखौ मानो थाखाय बिथांमोना स्टप खालामनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो बुंहरदों फरायसा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो बुंहरदों बिनि सायाव बिजिरनायनि सम फैबाय राजनितिकखौ लानानै जोंहा साननो गोनां जेबो गैया गिबियाव जोंहा जाति जागोन गिबियाव जोंहा हारि जागोन बिनि उनावसो राजनितिकखौ बिथांमोना खालामनांगोन ना गिबियाव मा जानांगोन जाति फार्स्ट गिबियाव जाति बिनि उनावसो राजनितिकआ फैनांगोन बेखौ जोङो थोंजोङैनो जों बुंनांगोन दिनैनि दिनाव बिथांमोना सानदों जातिनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिया खहा जाया होननानै बिथांमोना रिटेन दासिमबो माने लिरना होयाखै जोङो जायफोर बुंदों जायफोर राजनितिक दैदेनगिरिफोरा बुंगासिनो दङ सयता जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंना थाखानाय एसटिया मान्य जानाया जेबो जोबनाय नङा होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ दासिमबो मानो बिथांमोना रिटेन होनो हायाखै खोनादों दासिमबो बिथांमोना मानो रिटेन होनो हायाखै मानि थाखाय बिथांमोना पलिटिकेल लामानि थाखाय मानि थाखाय बिथांमोना खुंफ्लायगासिनो दङ बेखौ जों मानिना लानो हानाय नङा ट्राइबेल माहारि हिसाबै नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों जोंनि बिग्रायनाया सोलिलांबाय थागोन जालांबाय थागोन जेब्लानिसिम सय जनजातिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जोङो गसंबाय थागोन आरो बे गसंनाया मोनसे फिथाइसिम मोनहैनांगोन आं बुंदों जोंनि बिग्रायनाया बे कलेज लेभेलाव बिग्रायबाल' जोङो जानाय नङा जोंनि बिग्रायनाया बे बिटिसि हालामाव बिग्रायबाल' जानाय नङा जोंनि बिग्रायनाया आसाम एसेम्बलियावबो जोङो जाहैगोन आसाम एसेम्बलिनिफ्राय थांनानै जोंनि बिग्रायनाया पार्लियामेन्टआव जाहैगोन जेब्ला विंटार सेसननि जेब्ला पार्लियामेन्ट बेयाव जागोन बेयाव जोंहा सानै एमपि दङ रंगोरा सार आरो बेजों लोगोसे जयन्त सार बिथांमोना दङ बिथांमोना जुदि सिरि थानानै खुगा बेखेवालासिनो जुदि फैयोब्ला बेखौ लाइमोनफोरा गनायनाय नङा सयथा जनजातिनि एसटिनि जा बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआ बेयाव दैथायहरदों बिनि बिरुद्धे बिथांमोना डिबेट खालामनांगोन फेडेल खालामनांगोन बिथांमोना जों ओरैनो जोंबो थानाय नङा जोङो ओरैनो जोङो जिरायनानै जों थानाय नङा बिथांमोननि गावनि थामोनथाय रैखाथि गावनि मोनथायनि थाखाय बिथांमोना फैनानै बिथांमोना बाहागो लादों सोमावसारनायाव ओरैबायदि सोमावसारबाय दावगानायाव ओरैबायदि दावगालांबाय रेलियाव ओरैबायदि जालांबाय थांबाय बिटिसि गेट मोनहैबाय जेब्ला बिटिसि गेट मोनहैयो कामान्ड' सानैसो दंमोन बिथांमोना पुलिस दंमोन बिथांमोना दरखौ बिटिसिनि गेटखौ बिथांमोना थांदों थांनायनि उनाव जोंनि फरायसाफोरा थानो हायाखै बिथांमोना थानो हायाखै हारिनि मोनफा रैखाथिनि थाखाय बिथांमोना हाबनानै सोमावसारनायखौ बिथांमोना जागायदों नाथाय बे नैजिगु जि नरेन्द्र मदि बे सोमावसारनायाव माखासे ओरैबायदि षड़यन्त्र फाव फान्दायनानै बे बिग्रायनायखौ मोनसे महर होदों बेखौ ओरैबायदि जोङो दुखु नांदों जों बुंदों जोंनि बिग्रायनायाव रावबो इउपिपिएल गैया रावबो बिपिएफ गैया रावबो बिजेपि गैया बेबायदि साननाय जेबो गैया सोरबा एबसु साननाय गैया सोरबा बिएसु सोरबा बंस बेबायदि जोंनियाव साननाय गैया हारि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जुदि गासैबो जुदि बिग्रायनो जुदि फैदोंब्ला बेयाव नोंसोर बेयाव जेबो साननायनि बेयाव मोन्थाय गैया
हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुदि सानदोंब्ला खौसेथियै जोङो बिग्रायगोन होननानै जोङो दावखोलांदों। बेयाव जोङो जेबो नों उमुक अर्गानाइजेसननिफ्राय फैदों, नों उमुक अर्गानाइजेसननिफ्राय फैदों, नों उमुकनिफ्राय फैदों होननानै जोङो बिग्रायाखै। नाथाय जोंनि बिग्रायनायखौ, थार गोसोजों बिग्रायनायखौ, मोनथायनि थाखाय बिग्रायनायखौ, 6टा जनजातिनो एसटि होनायनि बिरुद्धे फरायसाफोरा बिग्रायनायखौ बिथांमोना मा षড়यन्त्र होदों ससियेल मिडियाआव नाय। बिथांमोना बुंदों एबसुनि मानसि इउपिपिएलनि मानसि फैनानै बिटिसि सेक्रेटारिखौ जोख्रुबदों बुख्रुबदों होननानै फुटिनि दिनावसा खोनाबाय। बिदिनखालिबो गोबां मानसि दंमोन, गोबां राभानि मानसि दङ, बर'फोर मानसि दङ, बेयावथ' गोबां मानसिफोर दंमोन। माबोरै बेबायदि जानो हागौ बेखौ जोङो निन्दा होदों आरो जोबोद दुखु मोनदों। आं सिगांनिया नोंथांमोननि गिबिसिन थाखाय आं फोरमायदों जोंनि बिग्रायनाया सोरबा इउपिपिएलनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा, जोंनि बिग्रायनाया बिपिएफनि आरो बिजेपिनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा। जोंनि बिग्रायनाया जाबाय ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनाय। आरो ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनायनि थाखायनो दाखालि जोङो खावलायदों इउपिपिएलनियाबो फै, बिपिएफनियाबो फै, सोरबा बिएसपिनियाबो फै, आबसुनियाबो फै, गासैबो अर्गानाइजेसना फै, जोङो बिग्रायगोन मोनथायनि थाखाय थैगोनांगौब्ला जों जमा होगोन। नंगौना नङा? आरो सानदों बिथांमोना ससियेल मिडियाआव ओरैबायदि गाज्रि लिरदों, जों जेबो साना। आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जाय ससियेल मिडियाआव लिरदों रायजो बिथांमोना मानो साबधान नङा। जोंनि आदै मादै, आइ आफा, आबौ आबै बिथांमोना गामि संसाराव थानानै बिथांमोना मा सानदों बिथांमोना ओंखारबोनांगोन। दिनै गामि ओनसोलाव सोरबाफोर थायो बिथांमोना ससियेल मिडियाआव अपेनलि लिरनानै बुंबाय थादों उमुक उमुक, बिथांमोना फालतु, बिथांमोना सोरबा थुनज्लायनाय, बेफोरबायदि मानसिखौ रायजो राजा नोंथांमोना, लाइमोन नोंथांमोना हमनानै मानो बिजिराखै? जोंहा बेयाव सन्देह दङ। बेखौ बिजिरनांगोन ना नङा? हमनानै बिथांमोनखौ बिजिरनांगोन ना नङा? बिथांमोना ट्राइबेल माहारि फरायसाफोरा खौसे जानानै जेबो राजनितिकनि लोब्बा लायालासे जोङो बिग्रायनो ओंखारबोनायखौ बिथांमोना मानो षड़यन्त्र खालामदों? बिथांमोना इउटुबाव, बिथांमोना फेसबुक पेजआव मानो बेबायदि लिरदों? बिथांमोनखौ गामि गामि रायजो राजाफोरा, फरायसाफोरा बिथांमोनखौ कुइसन खालामनांगौ। नोंथाङा एसटि होनायाव सापर्ट दंना गैया होननानै बिथांमोनखौ अपेनलि जों कुइसन खालामनांगौ। आरो बिथांनि मतामतखौ रायजो राजा बिथांमोना लानांगौ, फरायसाफोरा लानांगौ आरो बिथांमोनखौ बिथांमोनखौ सोंनांगौ थोंजोङैनो। जुदि बिथांमोना थोंजोङै जुदि बुङोब्ला ट्राइबेल 6टा जनजातिनो ट्राइबेल होनांगौ होननानै जुदि बुङोब्ला रायजोआ बेखौ स्पटलि बिजिरनांगौ, स्टुडेन्टआ बेखौ स्पटलि बेयावनो बिजिरनांगौ। बिजिरनांगौ ना नङा? जों बुंबाय पलिटिकेलखौ लानानै बर' हारिया दिनैसिमबो खौसे गैया, बेखौ नोंथांमोनाबो मिथियो। पलिटिकेलनि लाबा लानानै दिनै जोंनि लिडारफोरा जेबो फंसेबो राव बुङाखै।